सुनिता आदसा फरायसाफोर दिनै जोंनि स्कुलाव मन्थ्रि फैगोन मन्थ्रि मा मन्थ्रि सार दाद बुरबक मन्थ्रिखौ मिथिला नामा जोंनि डिस्ट्रिक्टनि एमएलए मा डिस्ट्रिक्ट सार दाद बुरबक जोंनि डिस्ट्रिक्टआ मा दाबो मिथिया नोङो सार मिथियैखौनो सोंदों मन्थ्रिया फैगासिनो दं खोमा नोंसोर गासिबो गसंना खुलुमबाय होनना बुं जागोन सार आं होना नै सारा सफैबायानो आदसा फिसाफोर मारै दं नोंसोरो जों बिराद खैफोदाव दङ सार थारैनो मा जामारदों नोंस्रा फिसाफोर आदसा फिसाफोर सारा दिनै नोंसोरखौ माखासे सोंथि सोंगोन गिबियाव हौवासाफोरखौ सोंग्रोगोन बिनि उनावहाय हिन्जावसाफोरखौ सोंगोन सार नैबे गोसोम गाननाया बिट्टु बिनानाव सोंग्रोदो नोङो आदसा बिट्टु माबे जिबा बिरनो हाया सार दावस्रि आं होनदों अबे जिबा बिरनो हाया सार फारौआ बिरनो हाया फारौआ मास्टार बाबु मा फोरोंदों नोङो बिसोरखौ दानिया सरायाखौ जोबजासिम फरायलां सराया मोजाङै फराय सराया दानिया सार बै फिन्सिल जिरख'नाय खलमनि मुङा खिग्रमा आदसा खिग्रमा जेरै खिग्रमा नाम मानसियाबो बिदिनो खिग्रमा मा खाथार दानिया बुं अबे जिबा दैयाव थायो सार मैदेर मास्टार बाबु बेफोरखौ नोङो मा फोरोंदों दानिया फिसा एबिसिडि फरायना खोनासङो सार एबिसिडि बियो मा फरायजादों नाम्बार गोख्रै मोजाङै फरायफिन सार आंथ' फरायखांबायना दानिया नों फरायना खोन्थादो दाद सार बैयो अनजालि नामजों मानसिजों जोबोद अनजाथाव जेरै अनजालि मानसियाबो अनजाथावथार आदसा अनजालि दानिया सोंथिया जाहैबाय अबे फिथाइया बेगर गरसे दङ आं नोंनाव मा सोंदों आरो नों मा फिननाय होदों दानिया बुं लास्ट सोंथि अबे नाया बिगुर गैया सार बिगुर गैया ओंखारला नों दानो बिनिफ्राय ओंखारलां औ सार थांगोन सुथि होदो सुथि सार आं नोंनाव मोनसे खोथा सोंनि मा खोथा बुं सार सोर सिखाजों बुजा हरनाय नोङो गस्लायाव आसि मोनबानि दाग थागौलायनाय